हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायबाय। नै जोङो दिनै आजाखौ बिजि थुनो लांनो नागिरदों, गामियावनो आरोना, न' खाथियावनो ना। नायदो माबायदि जागोन दा। नै दाथ' आराम गाखोलांदों, दायोसो गाबोना मायो अन्थाव बाथावनो। नै सफैबायमोन। 1.5 बोसोरनि बिजिनो बियो, लोमजागोन नामा एसे। दा मारै जायो नायनोसै। दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो। मारै जागोनथाय, गाबोनसो नामाथाय, नायनायसै र'। नै माथो अजन सुनायावनो गाबखाबायसो। दाहायथ' बिजि थुबा गाबबावगोनसो रासिनो। जाम्बानि बेना अजन सुनायखौनो गाबोनो। मानो गाबखो दे बाबा, दसेल' र' दसेल'। अजनसो सुदोंना बाबा, अजनसो सुदों। र' नायनि बेसेबां, 9 केजिमोन। 9 केजि दे जाबाय। एसे खमायदों, 10 केजिमोन। खालामखांबाय गैला। मालाय गाबलायबावासो नै बिसोरो गाबलायबावासो। नै एबार मेगननि पलिअ' दौबाय, मेगननि नामा बियो। नै एबारनासो आसल दा, एबारसो बिजिखौ थुनोसै। नायदो माबायदि गाबखाबाय, हुंख्रबथारनांदोंसो, सोमावनो नागिरबावो, जि गोरा हमखानांदों। जि अन्थाव बाथाव गाबबाय, नायनोनो हायाखै आङो। ओमफ्राय दसे जि गोबाव गाबहाबदों आरोना। दसेनो गाबगाबाय, बांद्राय गोबाव गाबासै बे। थांसै ना बाबा, नोंनाव रायलायनो बाबा। बाबा नों गाबबाय, मुंग्रा गलायलायनाय गाबबाय नालाय। थांसै, नै गारियाव गाखोबाय आङो। दे होमबा दिनैनि भिडिअ'खौ आं बेयावनो दोनसै। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच, बाय।